যতন সাইবন ত্রিপুরা হা গনাঙै মিয়া হরनै সিমি বেলাই হা কলৈজাক ত্রিপুরা হা কলৈজাক tamni maka sini hani bubagra no je babe hanang pinang khakia sini hani bubagra joton bagen bubagra orku rajniti niya sini bubagra no সম্মান রহাইছে বসির মতাইনি সমান sini hani malik বহাইছে আর sini bubagra no je babe hanang pinang khai miya je babe futubo tuti sar laikya ustar laikya sok laikya abu belai jeng abu jeng কন্ডেম খাইও হাইছে जों मानि मी आम जिनिस रंसि ত্রিপুরা হাসতেबो अ 60-70 বছর রেকর্ড দंखा सिनि जे आमति हाय देखु राजनीति दल आमति खायाको बिया बीजेपी हापांगो जे बीजेपी तंग स्टेट गभर्नमेंट जे बाबे मिया तंखाय फुनुका आबो चिन ত্রিপুরা राज्यनि बेग लासि मुंखा जायसि राजनीति जतन खाइलेयो राजनीति जागाओ फेबा चिन हानि बुबाग्रानो जे स्टेट गभर्नमेंट तंगायरो बीजेपी खाय तंगायरो जे बाबे मिया बनो आमति खायमानि आबो जों मानिनाय मालिया जों ত্রিপুরা मथानि फाया जों ত্রিপুরা हायसि जों पुलिस ত্রিপুরা जोंल' ত্রিপুরা मथा जों ত্রিপুরা जनगण जों नासि तंमांलाक जों मिया जिमसिम मकल मुक्ति खालायजाक जों ত্রিপুরা हा गोनाङै जत बरबाव मुक्ति खालायजाक जोंनि बुबाग्रा गोथार बुबाग्रा नामति खायमानि बुबाग्राके अति सत्तर जदि मिया जे खायनो फाइ बोसों फाइ मापसान पाया बोसकाङो फाइ जदि अब्र जदि बरक जे मापसान पाया जों बोसकां सलते कतर आन्दोलन थाङै दंगासि जों नासि दंलाक बहुत नाय दंखायसि बे नासि दंलाक आं तिनि रिक्वेस्ट खायमु जो एकदम माने आं सारामु जोङो जारे बीजेपी खाय दंनाय रक सतर्कं देहायसि नर बीजेपी जा खाय दंदे नर बीजेपी खाय दंदे जों केबा माने खाय राजनीति खायनि जतननि अधिकार दं डेमोक्रेसि हो फेबा बोबा ग्रानादि खेम मथा याखा बसकां सालो किन्तु ত্রিপুরা हा गने हर जोंनाय अ हर किनो के मथाय मांगलाक आं कक सारामु जों पाइथा कक सजरा तंसिनि मथाक दियामति रंनो आइके बसकां सालो ত্রিপুরা हाव हर जोंनाय चिन बोबा ग्रानक नेक्स्ट टाइम जुर के आमदि खायगायसि हामबाय